मोनसे मैगंखौ जोङो गुबुन गुबुन रोखोमै संनानै जाबाय थाबा बेनि टेस्टखौबो आलादा आलादा मोनजायोना, नंगौना नङा होनलाय? ओमफ्राय बे मोनसे मैगंखौनो सानफ्रामबो एवबाय थानानै जायोब्ला बा मोनसे रोखोमैनो जाबाय थाबा बर जायोना जाया टेस्टखौ बेनो बे, ओमफ्राय जानो बालायलाङोना। मोनसे मैगंखौनो एसे गुबुन गुबुन स्टाइलजों संबा टेस्टखौबो आलादा आलादा मोनजायो, ओमफ्राय जानोबो बाया आरो। बेवहाय नुबाय नोंथांमोना बिराद गोलाव गोलाव सबाइ बिमा आरो बिराद फ्रेश लाबोदों आङो बेखौहाय। ओमफ्राय बेबायदि हानानै लाबाय आङो सेम सेबाव। ओमफ्राय बेजों दरसे आलु होफागोन। आलुखौबो बे सबाइ बिमा जेरेखम हादों बेबायदिनो सेबाव हानानै लाबाय। बेजों लोगोसे सामब्राम गोजा दरसे ज' हाफानानै लाबाय। थावआवहाय डाइरेक्ट आलु सामब्राम गोजाखौ ज' हरनानै आङो बेखौना मोजाङै एवनानै लागोन आरो। दाबो जेबो संख्रि हालदै होथ'वाखै। ओमफ्राय जेब्ला मोजां एवनाय जायो बे सबाइ बिमा हाना लानायखौ सुना लाखाबायमोन आङो। दा बेवहाय आङो संख्रि हालदै होनानै बेखौ खोबहाब खोबहाब फोमोनबाय थानोसै आरो। दानो दै होथ'वा। बे समावनो आङो नैबे पपि सिड्स दै गुदुङाव सोमनानै दोनखादोंमोन, खोस खोसबो होनो, दै होनानै बेखौ ग्राइन्ड खालामनानै लाबाय। दा आङो आलु सबाइ बिमायाव सामब्राम गुफुर हाइजें जिरा देना लाखानाय दंमोन, एसे होनानै बेखौ मिक्स खालाम खालाम एवनोसै। दसे गेजेरावहाय चिलि फ्लेक्स होनानै मिक्स खालाम खालाम एवनोसै। ओमफ्राय दा बेवहाय आङो बे पपि सिड्स ग्राइन्ड खालामनानै लानाया बेखौ बेवहाय होनोसै आरो। ओमफ्राय बे पपि सिड्सनि पेस्टखौ होबाथाय एसे थिक जायो आरो, बेनि टेक्सचारा एसे थिक जायो। आङो बांद्राय माने लाथा लाथाखौबो मोजां मोना आरो, एसे स्लाइड नांनानै थानाय बिदिखौनो मोजां मोनो। थ' जेसेबां पेस्ट खालामना लादोंमोन बेखौ होजोबाखिसै आङो, एसेल' होबाय। ओमफ्राय गेजेराव टमेट' थाइसे हादों, हानानै होदों। ओमफ्रायहाय दै एसे होनानै खोबहाब खोबहाब फोमोनबाय। ओमफ्राय बेबायदि जाबायनाय, जोबोद गोथाव जायो दै। रटि पराठाजों जानो जोबोद मुजिखायो आरो, ओंखामजोंबो जानो हायो साइडआव लानानै। ओमफ्राय दा आङो ट्राइंगोल पराठा सावगोन दिनैहाय। नर्मेल जेरखम आथा नायो, संख्रि एसे थाव होनानैहाय सफ्ट मोनसे द' खालामनानै लादों आरो। ओमफ्राय बेबायदि गुवार फाथ्ला नानानै लादों सिगाङावहाय। ओमफ्राय आङो बेखौ ट्राइंगोल शेपआवहाय फल्ड खालामनानै आरोबाव एसे आथा गोरान फुननानै बेखौ बेबायदि माने ट्राइंगोल शेप होयै होयैनो बेबायदि नानानै लानोसै आरो। हागौमानि गुवार नानोसै, एसे गिदिरखौ नानोसै, बांद्राय रोजाबो नानो नाङा, बांद्राय फाथ्लाबो नानो नाङा। ओमफ्राय बेबायदि सावबा एसे लेयार ओंखारलायो आरो, जोबोद गोथाव जायो, सफ्टबो जायो। आथाखौबो पराठा सावनोबा एसे सफ्ट माने नर्मेलजों जे रेगुलार जायोना बेनिफ्राय सफ्टसिन नाखानांगौ आरो, होमबा आरोबाव साबसिन जायो पराठाफ्रा। थ' थाव होयै होयै बेखौ आङो मोननैबो साइडजों मोजाङै एवबाय, बिराद मोजां थिफुदों। ओमफ्राय सिम्पोल बेबायदि पराठाखौनो जेबो फ्लेभार गैयाबाबो एसे आलादा शेप होबा माब्लाबा माब्लाबा जानोबो माने नायनायाव एसे आलादा नुबा जानायावबो इन्ट्रेस्टसिन मोनसिनो आरो। गथ'फ्राबो माने आरोबाव इन्ट्रेस्ट लानानै जासिनो। फुंनि ब्रेकफास्टआव सावनायमोन दै बियो। थ' गासैखौबो सावजोब्बाय आङो। ओमफ्राय बिराद माने सफ्ट जादों बे पराठाया, नुबायना नोंथांमोना? एकदम माने ओरैनो साहाफोरजोंबो जानो हायो आरो बेफोरखौहाय, माने फुंनि ब्रेकफास्टआवहाय साहाफोरजों माने ओंख्रि गैयाबाबो ओरैनो जानो हायो। नोंथांमोना नुखाबाय जानांगौ माबायदि सफ्ट जादों, एकदम फ्लाफि सफ्ट आरो, जेबो होआखै, जास्ट संख्रि आथा दै एसे बुरजासिन होनानै नानानै बेबायदि फल्ड खालामनानै सावदों आरो। बेबायदि सार्भ खालामबाय आङो। ओमफ्राय बेखौनो आङो हासबेन्डनोबो टिफिनाव हरदों, अफिसनि टिफिननि थाखाय जालांनायाव ओंखाम थोंखाम जालाङो आरो। ओमफ्राय बांसिन टिफिनफ्राव रटि पराठा बेफोरखौनो जायो, ओंखामखौबो हरो। बिराद गुरै जादों। ओमफ्राय बे आलु सबाइ बिमा पपि सिड्सनि पेस्ट होनानै ओंख्रि संनायाबो बिराद गोथाव जाखादों, लोगोसे दालि दंफायोमोन। नोंथांमोना माबायदि मोनखो आंनि दिनैनि भिडिअखौहाय?